दिनै बुंगोन नै दा समाव जों जायखौ बादायलायनो ओंखारदों बे बादायलायनाया मोसानाय बादायलायनाय बादायलायनायनि मुगायाव जेरैबो साग्रिद जानानै गावखौ सिगां फारसे दावगाहोलांबाय थानो हायोबासो नों जा आयदायाव खामानि मावदों एबा मावगासिनो दङ बे आयदायाव सिगांलांनो हायो। आरो सिगांलांनो हानांगौबा दानि मुलुगा मा खावलायदों बे फारसे जों नोजोर होनानै बादायलायनाय मुगायाव बाहागो लानो हानांगोन। दिनैनि मुगाया खावलायदों जोंखौ मोसानायावनो जा खेला गेलेनायावनो जा माबा मोनसे दिन्थिनायावनो जा माबा मोनसे सोमोनांथाव दिन्थिनायनि गेजेरजों एबा आसुरित दिन्थिनायनि गेजेरजों जोङो दावगालांनो हायोब्लासो दिनैनि बुहुमाव जोङो जाफुंसार जानो हायो। आरो बे जाफुंसार जानायाव जेब्ला जों सौहैनो हायो अब्ला बेजोंनि मानसिफ्रा मुं मोनो एबा गावनि जिउखौ बेजोंनो दैदेनलांनो खुंनो हायो। दा बेबादिखौ जों हास्थायगोन। दिनैनि नैबेवहाय बादायलायनाया फैगौ समफोराव बिथांमोननि जिउआव आरोबाव बिनिख्रुइ जाहाथे हायो, देरहासार जानो जाहाथे हायो, नैबेवहाय देरहालांनायनि गुबुन जौसाङावबो जाहाथे देरहालांनो हायो बेखौनो आङो खावलायगोन। नाथाय नैबेवहाय बांसिन बे हारिफोरनि फारसे आङो खावलायनो लुबैदों। दिनैनि जुगाव गावनि हारि हारिमु राव थुनलाइ